खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे सानसेनि खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन आरो बेजों लोगोसेनो नोंथांमोनहा सानफ्रोमबो फुंबिलि समाव बेबादिनो गोदान खौरांनि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। दिनैनि गिबि खौराङाव दङ आसामनि मबारकपुराव मोगा-मोगि सौग्रावलायनायनि जाहोनाव सासे अट' सालायग्राया गाज्रि थासारियाव गोग्लैदों। सनिबार 14 जुन खालि मुबारकपुर ओनसोलाव श्रीभूमिनि खाथियाव मोनसे गिख्रंथाव लामा जाब्रबथाय जादोंमोन, जेब्ला गंसे अट' रिक्सा आरो गंसे एल्ट' गारिआ गावजों गाव मोगा-मोगि सौग्रावलायदोंमोन, जायनि जाहोनाव अट' सालायग्राया गोब्राब जखम जादोंमोन। गिबि रिपर्टनि बायदिब्ला अट' कारआ सिलचरनिफ्राय श्रीभूमिसिम थांगासिनो दंमोन। फारसेथिं अट' रिक्साया उल्था फारसे बदरपुर फारसे थांगासिनो दंमोन। गंनै गारिनि गेजेराव सौग्रावलायनाया गोहोगोरामोन, जायनि जाहोनाव गोहोमनि गोहोनि थाखाय सानैबो लामानिफ्राय गोग्लैदोंमोन। जाब्रबथायनि दान्दिसे उनावनो ट्राफिक पुलिसआ जायगायाव सौहैयो आरो थासारिखौ गोख्रैनो सामलायो। हरखाब गोनांथि सिबिथाइफोरखौ खामानियाव लिंहरनाय जादोंमोन आरो जोखोम जानाय सुबुंफोरखौ थाबैनो फाहामथायनि थाखाय खाथिनि देहा फाहामसालिफोराव लांनाय जादोंमोन। आबुल हुसेन मुंनि टेक्सि सालायगिरिया उदैयाव गोब्राब जोखोम जादोंमोन आरो बिथांखौ साबसिन फाहामथायनि थाखाय थाबैनो सिलचर मेडिकेल कलेज आरो देहा फाहामसालियाव दैथायहरनाय जादोंमोन। गोदानसिन रिपर्टनि बायदिब्ला बिथांनि अबस्थाया दासिमबो खैफोद गोनां। बिबानगिरिफोरा जाब्रबथायनि थि जाहोनखौ मिथिनो थाखाय मोनसे नायबिजिरनाय जागायदों आरो सालायगिरिफोरखौ ओनसोलनि गोबां लांखारजानाय लामाफोराव सांग्रां जानो बोसोन होगासिनो दं। नैथि खौराङाव दङ मोसौनि खर'नि जाथाय। आसामाव पुलिस नायदिंगिरिया मोनायाव पेट्रलिंखौ दैदेनो आरो सा 38 सुबुंफोरखौ खानाय जादों। 13 जुननि मोनायाव आसामनि धुबुरीआव गोख्रों रैखाथि राहा लानाय जादोंमोन, मानोना इन्सपेक्टर जेनेरेल अफ पुलिस (आइजिपि) अखिलेश कुमार सिंहआ गुवारै पेट्रलिं अपारेशनाव दैदेनदोंमोन। सोमोन्दो गोनां खौरांफोराव गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया फोसावदोंमोन दि जामिन गैयै दायनि थाखाय गासै जिल्लानि 8 पुलिस थाना ओनसोलफोराव सा 38 दायनिगिरिफोरखौ हमनाय जादोंमोन। गिबि मन्थ्रि शर्मानि थोंजों बिथोननि उनाव गासै सोहोराव रेपिड एक्शन फर्स (आरएएएफ) नि मोनसे गोदान थिसनथायनि समाव बे खामानिया जागासिनो दं। धुबुरीनि लामाफोराव पुलिस मावख'गिरिफोर आरो आरएएफ रौनियाफोरनि मोनसे गिदिर हानजाया गावनि नोगोरारिफोरनि रैखाथि आरो रैखाथिखौ बानस'नो थाखाय सांग्राङै पेट्रलिं होनाय आरो नोगोरखौ रैखाथि होनो मोनसे नोजोर होथावना आरो साजायनाय नाजानायखौ नुनो मोनदोंमोन। बांसिन सांग्रांथिया सिगांनिफ्रायनो मख'जाथाव फिथाय होखांबाय। गिबि मन्थ्रिनि रोखा बिथोननि सायाव खामानि मावनानै गासै जिल्लानि पुलिस थानाफोरा दाय गोनां खामानियाव नांथाबनाय सुबुंफोरखौ हमनो थाखाय गोसो होनानै नाजागासिनो दं। सीएम शर्मानि मोनसे टुइटनि बायदिब्ला मोनसे मख'जाथाव जाथायाव जिल्लानि सिङाव थानाय गुबुन पुलिस थानानि आवथानिफ्राय सा 38 दायनिगिरिफोरखौ हमनाय जादों। बे खानायफोरा जामिन गैयै दायफोरजों सोमोन्दो गोनां, जाय दायफोरनि गोथौथिखौ दिन्थियो। एखे समावनो पुलिस थानाफोरजों सा 30 दायनिगिरिफोरनि थाखाय खाजानायनि बावैसोनि बिजिरनाया जादों। धुबुरी सदर पुलिस स्टेशनाव 4 हमदों, तामारहाट पुलिस स्टेशनाव 7, आगमनी पुलिस स्टेशनाव 1, गौरीपुर पुलिस स्टेशनाव 7, गलगन्ज पुलिस स्टेशनाव 4, बिलासीपाड़ा पुलिस स्टेशनाव 1, सापर पुलिस स्टेशनाव 3, सापरग्राम पुलिस स्टेशनाव 5। आरएएफनि सानथांखि खालामनाय बाहायनायजों लोगोसे पुलिसनि गोख्रै फिननाय ओनसोलाव दायखौ फोजोबनो मोनसे गोख्रों नोजोरनि इसारा होयो। मावख'गिरिफोरा फोसावदोंमोन दि धुबुरीआव बयनिबो थाखाय रैखाथि आरो रैखाथि लाखिनो थाखाय बिसोरनि सोलिबाय थानाय नाजानायनि बाहागो महरै बे खामानिफोरा सोलिबाय थागोन। थामथि खौराङाव दङ त्रिपुरा बिजेपिआ बांलादेशआव टेगरनि आजै-आजौनि न'आव गाग्लोबनायनि फिननायाव रायजोनाङै दिन्थिफुंनाय जागायजेनो। त्रिपुरा प्रदेश बिजेपिआ सनिबारखालि बांलादेश सिमाजों नांजाबनाय चेकप'स्ट आरो हा कास्टम स्टेशनफोराव रायजोनाङैनो मोनसे गिदिर बिबांनि हेंथा दिन्थिफुंनाय जागायदोंमोन, जाय खाथिनि हादोराव कविगुरु रबीन्द्रनाथ टेगरनि आजै-आजौनि न'आव बावैसो गाग्लोबनाय आरो बुफाय-बुसि खालामनायखौ सोंखारिदोंमोन। त्रिपुरायाव बांलादेशजों 852 किल'मिटारनि गेजेर हायुंआरि सिमा दं।
बिजेपिनि गाहाय नेहाथारि आरो एमएलए भगवान दास, जाय आगरतलायाव आरो आखौरा इन्टिग्रेटेड चेक पस्टनि खाथियाव मोनसे रेलीखौ दैदेनदोंमोन, बिबुंथि होदोंमोन दि बांलादेशनि गेजेरारि सोरखारा हादोराव दिदोमथि गैयै खालामगासिनो दं आरो बेफोरबायदि गाग्लोबनायखौ होबथानायाव जाफुंसार जानो हायाखै। बावैसो सिगां बांलादेशआव मोनसे बर्बर जाथाय जादोंमोन जाय त्रिपुरा आरो गासै हादोरावनो दुखुनि थासारि सोमजिहोदोंमोन। कविगुरु रबीन्द्रनाथ टेगरनि आजै-आजौनि न'खौ बुफायनाय जादोंमोन। बांलादेशनि फासिस्ट आरो मौलबादी गुदिमुवाफोरा टेगरनि थाग्रा खुलिखौ गाग्लोबदों, जाय खालि भारतनि बेंगलिफोरनि थाखायल' नङा, नाथाय बोखावजायै भारतनि सुबुंफोरनि थाखायबो मोनसे आबेग। बे गाग्लोबनाया जोंनि रानलायनाय हारिमुआरि उनमोनथायनि सायाव थोंजों गाग्लोबनाय। बेबादि इसियारानि मोनसे सिमा थानांगौ। नाथाय कविगुरु रबीन्द्रनाथ टेगरखौबो रेहाय होनाय जायाखैमोन। हाइनाफोरनि बे हानजाफोरा बिथांनि थाग्रा खुलिखौ गाग्लोबदोंमोन, दासआ बुंदोंमोन। बिथाङा मुंख'दोंमोन दि सनिबाराव गुबुन-गुबुन आइसिपि आरो रायजोनि गासै जिल्लाफोराव हेंथा दिन्थिफुंनाय जागासिनो दं आरो मोनफ्रोमबो बिधान सभा बियाबाव 16 जुनआव सोमावसारनाया सोलिबाय थागोन। बे हेंथा दिन्थिफुंनायनि गेजेरजों जों मोनसे गोख्रों खौरां होनो थांखि लादों दि जायफोरा कविगुरु रबीन्द्रनाथ टेगरनि आजै-आजौनि न'खौ गाग्लोबदोंमोन बिसोर गोसोनि मोजां थासारियाव गैया। बिथाङा बुंबावदोंमोन दि बयबो ज' जानांगोन आरो बेफोरबायदि खामानिनि बेरेखायै बुंनांगोन, जाहाथे दायनिगिरिफोरा इयुनाव बेबादि हाबा मावनायनि सिगां फिन खेबसे सानफिननांगौ। ब्रैथि खौरांआव दङ होखारनाय हाबाफारिनि समाव गवालपारायाव गं 23 आयेन बेरेखा गलाफोर आरो हटेलनि सोरगिदिं इन्जुरखौ सिफायनाय जादों। गवालपारा जिल्ला खुंथायआ बालिजाना खाजोना बेंखननि सिङाव थानाय राजहा गामिनि बालादमारी पार्ट 1 आव सोरखारि बिगोमानि हायाव नोजोर होनानै मैया होखारनाय हाबाफारि लादोंमोन। मैया फुंबिलि समाव जावखांग्राफोरजों लोगोसे मावसाफोरा भारतारि जाग्रा निगम (एफसीआई) नि मावख'नि साखाथियाव थानाय गं 23 आयेन बेरेखा गलाफोरखौ आरो गवालपारा सोहोराव जिल्ला रोगाथाइ मावख'गिरिखौ बुख्रुबदोंमोन। बेनि अनगायैबो रनि प्लाजा हटेलनि सिमा इन्जुरखौ अपारेसननि समाव सिफायनाय जादोंमोन। रायजोनि सम्पथियाव आयेन बेरेखायै बानायनाय जादोंमोन। खान्थिनि समाव आयेन आरो आब्रुथिखौ रोखा खालामनो थाखाय होखारनाय समाव गवालपारा पुलिसआ बै जायगायाव दंमोन। सासे मावख'आरि बुंथिगिरिया मुंख'दोंमोन दि सिफायनायनि नाजानायनि थांखिया फालांगियारिफोरजों लाजानाय रायजोआरि हाखौ मोनफिननायमोन। अपारेशनआ मोजाङै सोलिदोंमोन आरो जिल्लायाव दखल खालामनायनि गुबुन ओनसोलफोरसिम गोसारनायनि आसा दं। बाथि खौरांआव दङ आसाम आइइडि बेरफ्रुनायनि फाव फान्दायनाय। एनआइएआ आलफा आइनि दैदेनगिरि परेश बरुवा आरो गुबुन सानैनि बेरेखायै दाय होदों। एनआइए चार्जशीटआव आलफा आइनि दैदेनगिरि आरो सानै गुबुन सुबुंफोरखौ गावसोरनि सानथांखि खालामनाय आइइडि गाग्लोबनायनि थाखाय लाफानाय जादों, जायनि थांखिया उदांस्रि सान फालिथायखौ हेंथा होनायमोन। नेशनेल इनभेस्टिगेशन एजेन्सिआ मावख'आरि महरै म्यानमारनि इउनाइटेड लिबारेशन फ्रन्ट अफ आसाम इन्डिपेन्डेन्ट आलफा आइनि दैदेनगिरि परेश बरुवाजों लोगोसे साथाम सुबुंनि बेरेखायै थांनाय बोसोरनि उदांस्रि सानखालि आसामाव गोबां आइइडि बेरफ्रुहोग्राफोरनि खैसार खालामनायनि सायाव दाय होदों। मावख'आरिफोरा सनिबाराव फोसावदोंमोन दि बरुवा, जायखौ परेश असम आरो जमन भाईजों लोगोसे गोबां मुंफोरजोंबो मिथिनाय जायो, गावनि लोगोफोरजों लोगोसे फालिथायफोरखौ हेंथा होनो थाखाय गाग्लोबनायखौ मावफुंनो थांखि लादोंमोन। परेश बरुवाया होबथाजानाय आलफा आइनि मासिगिरि आरो कामान्डार इन चीफ। बिथांखौ अभिजित गगৈ आरो जानु बरुवाजों लोगोसे नायबिजिरनाय जादोंमोन। एनआइएनि फोरमायथि बायदिब्ला दायफोरखौ सुक्रुबारखालि गुवाहाटीनि बिजिरसालियाव भारतीय न्याय संहिता आयेन बेरेखा हाबा होबथानाय आयेन आरो बेरफ्रुग्रा मुवा आयेननि गोबां धाराफोरनि सिङाव लाबोनाय जादोंमोन। बेजों लोब्बा थानाय सुबुंफोरहा गुवाहाटीनि दिसपुर लास्ट गेटआव फज'जानाय आइइडिजों लोगोसे दं होनना मिथिनो मोनो। एजेन्सिनि बायदिब्ला बे अपारेशनआ आलफा आइनि मोनसे गुवार मावखान्थिनि बाहागोमोन, जायनि थांखिया हायुंआरि बन्द'नि समाव गुलाय-गुजाय सोमजिहोनो थाखाय गासै रायजोआव गोबां बेरफ्रुहोनायमोन। सेप्तेम्बर 2024 मायथाइयाव एनआइएआ नायबिजिरनायखौ आखायाव लादोंमोन आरो मोनथिनो हादोंमोन दि आइइडिफोरा थैनाय, खहा खालामनाय, सम्पथिखौ खहा खालामनाय आरो भारतनि खौसेथि आरो अखंडताखौ लोरबां खालामनो थाखायमोन। एजेन्सिनि बिबुंथिनि बायदिब्ला बे फाव फान्दायनायनि थांखिया सुबुंफोरनि गेजेराव गिनाय सोमजिहोदोंमोन। बे जौगानायआ आसामाव आलफा आइजों दिन्थिजानाय रैखाथि जेंनाफोरखौ फोजोबनायाव मोनसे गोनांथार दावगानायखौ दिन्थियो। चार्जशीटआव ओनसोलनि रैखाथि आरो उदखारि हाबाफोराव लोब्बा थानाय सुबुंफोरखौ न्याय होनानै गोजोनखौ लाखिनो थाखाय सोलिबाय थानाय हाबाफोरनि सायाव गोसो होनाय जादों। बेयो बेबायदि खैफोदफोरखौ होबथानो आरो सुबुं अनजिमानि रैखाथिखौ बानस'नो थाखाय एजेन्सिनि बावसोमनायखौ दिन्थियो।
उदखारिफोरनि बेरेखायै गोहोम गोनां महरै दावहा नांनो थिरांथाखौ गोख्रों खालामो। द'थि खौराङाव दङ एयार इन्डिया जाब्रबथायाव थैनायनि अनजिमाया बांनानै 270 जाबाय। मिरु सोरखारा मोनसे गोजौ थाखोनि नायबिजिरग्रा पेनेल गायसनदों। सनिबाराव एयार इन्डियानि बिरखंनि दुखुनांथाव जाथायाव थैनायनि अनजिमाया सा 270 सिम सौहैदोंमोन। डाक्टारफोरा रोखा खालामदोंमोन दि दासिम जाब्रबथाय जानाय थावनिनिफ्राय बे अनजिमानि गोथै सह'फोरखौ आहमदाबाद सिभिल देहा फाहामसालियाव दैथायहरनाय जाबाय। मावख'आरिफोरा बुंदोंमोन दि आहमदाबाद अर आरो इमारजेन्सि सार्भिसआ थांनाय 24 घन्टायाव बिरखंनि जाब्रबथाय थावनिनिफ्राय सासे गोथै सह' आरो मानसिनि देहानि माखासे अंगफोर बोखांनो हादों। बिबानगिरिफोरा सिगाङाव थैनायनि अनजिमाखौ 265 होनना अनुमान खालामदोंमोन। मिरुआ एयार इन्डिया बिरखंनि जाब्रबथायनि जाहोनफोरखौ नायबिजिरनो आरो इयुनाव बेबादि जाथायफोरखौ जानायनिफ्राय होबथानो थाखाय गुवारै दिथा बिथोनफोरनि सुबुरुन होनो थाखाय मिरुनि नखर नेहाथारिनि दैदेननायाव मोनसे गोजौ थाखोनि गोबां आयदाफारि आफाद गायसनदों। लन्दननि थाखाय थांनाय एयार इन्डियानि बिरखं 242 सुबुंफोरखौ लानानै गंसे बइं 787 ड्रीमलाइनार AI-171 बृहस्पतिबारनि सानजौफुआव मेघानीनगर ओनसोलाव गंसे मेडिकेल हस्टेल आरो बेनि केफेटेरियायाव गोग्लैयो। सरदार बल्लभभाई पेटेल गेजेर हायुंआरि बिरखं गाथोननिफ्राय बिरनायनि एसे उनावनो। BJ मेडिकेल कलेजनि जुनियर एक्टर्स एस'सिएशननि आफादगिरि डक्टर धवल गामेटिआ बुंदोंमोन दि दासिम बिरखंनि जाब्रबथाय जानाय थावनिनिफ्राय सा 270 सो गोथै सह'फोरखौ सुबुं देहा फाहामसालियाव लांनाय जाबाय। बिथाङा बुंदोंमोन दि DNA नमुनाखौ रुजुनानै भुगिनांनाय सुबुंफोरनि सिनायथि बिखान्थिया आथिखालाव जागासिनो दं आरो बे बिखान्थिया जोबनायनि उनाव गोथै सह'फोरखौ बिसोरनि नखरनो हरफिननाय जागोन। उफ्रा गाहाय फायार अफिसार जायेश खादियाया बुंदोंमोन दि जोंनि फायारमेन जाय जाब्रबथाय जायगायाव फरेनसिक आरो एभिएशन स्पेसियेलिस्टफोरखौ हेफाजाब होगासिनो दं, शुक्रबारखालि माखासे देहानि अंगफोर मोनदोंमोन, जेराव दिनै फुंआव मोनसे गोथै सह' मोननाय जादोंमोन। मिरु आरो रायजो सोरखारनि एजेन्सिफोरनि अनगायैबो नेशनेल सिकिउरिटि गार्डनि मोनसे हानजाखौबो एयार इन्डिया बिरखंनि जाब्रबथाय जानाय जायगायाव दैथायहरनाय जादों। स्निथि खौराङाव दङ बङाइगाव दैमायाव दुगैबाय थानाय समावनो सारन्थाइ गावनानै सासे लाइमोननि जिउ खहा जायो। बङाइगाव जिल्लायाव थानाय सोनाब भद्रगाव गामियाव दैमायाव सानस्रिनाय समावनो सारन्थाइ गावनायनि जाहोनाव सासे लाइमोननि जिउ खहा जायो। थैनाय सुबुंखौ सोनाब भद्रगावआव थाग्रा आमजाद आलीनि फिसाज्ला आब्दुल तालिफ होनना सिनायथिनाय जादों। गोलोम बोथोरनि सहायथावै दुंनायनिफ्राय बारग'नो नाजानायाव तालिफआ कानिभुर दैमायाव सानस्रिनो थांदोंमोन, मोनसे जायगायारि दैनि बाहागो जायखौ गामिनि सुबुंफोरा गोबां समावनो गुदुं सानफोराव थाङो। खौरां बायदियैब्ला बे जाथाया मोनाबिलि समाव रेजें अखा हानाय समाव जादोंमोन। हरखाबै ओनसोलाव सारन्थाइ गावदोंमोन, जायनि फिथाय महरै आब्दुल तालिफआ हरखाबै थैदोंमोन। बे दुखु गोनां जाथाया गासै गामियावनो मोनसे दुखुनांथाव आबहावा सोमजिहोदों, मानोना थागिरिफोरा लाइमोन सुबुंनि सानस्लाबै आरो सम जायै थैनायखौ दुखु फोरमायो। मावख'आरिफोरखौ मिथिहोनाय जादों आरो बोथोरनि जाहोनाव थैनायखौ सामलायनो थाखाय आखुथाय गोनां प्रट'कलफोरखौ बाहायनाय जादों। दाइनथि खौराङाव दङ 11 दाननि उनाव शिबसागराव गोमानाय सासे कनस्टेबलनि गोथै सह'खौ बोखांनो हानाय जादों आरो 4 सुबुंखौ खानाय जादों। रुंसारिनि नैथि बिसि, बिथांजोनि 2 फिसाज्ला आरो नखरनि सासे खाथि लोगोखौ खानाय जादों। 11 दाननि सिगां पुलिस कनस्टेबल रबिरुल हुसेना गोमादोंमोन आरो बिथांनि बेगेंनि आद्रा थालांनायफोरखौ सनिबाराव शिबसागर जिल्लानि रदय आली गामियाव मोनसे थाग्रा खुलिनि उनथिं थानाय हाखरनिफ्राय बोखांनो हादोंमोन। बे नागिरना दिहुननाया मोनसे जिंगासिनो हानाय जोबनायनि इसारा होयो, जायखौ आयेन बाहायग्राया गावनि नैथि बिसिजों लोगोसे गावनि 2 फिसाज्लाफोर आरो नखरनि सासे खाथिनि सोद्रोमाजों खालामजानाय मोनसे सांग्राङै फाव फान्दायनाय बुथारनाय महरै बरनायो। मानकाछाराव थानाय 26थि एपिबिएन आइआरनि सासे कनस्टेबल हुसेना जुलाइ 2024 मायथाइयाव ईदनि आसा खालामनानै गावनि जोनोम गामि हाबिगाव निमाईगावआव फैफिनदोंमोन। बिथांखौ जोबथा खेब 27 जुलाइआव नुनो मोन्दोंमोन, जाय सानाव बिथाङा बिबानाव फैफिननो गोनांमोन, नाथाय बिथाङा माब्लाबाबो फैफिनाखैमोन। बिथांनि नैथि बिसि बेबी बेगमआ गिबियाव गोमानाय सुबुंनि फोरमायथि होदोंमोन, बबेखानि नायबिजिरगिरिफोरा उनाव बिथांजोनि सल'आव गोरोबलायैखौ नागिरना दिहुनो। हुसेननि गिबि बिसिया 1.25 दाननि उनाव शिबसागराव पुलिसनि खाथियाव थांनायनि उनावसो जाथावना गाज्रि गेलेनायनि बागै गोब्राब जिंगासिनायखौ फोरमायदोंमोन दि नायबिजिरनाया जागायफिनदोंमोन। सरायदेवनि पुलिस सामलायगिरि सुरजित सिंह पानेसरआ बुंदोंमोन दि जेब्लासिम गिबि बिसिनि गोदान अजदआ गोदानै नायबिजिरनाय जायाखैमोन अब्लासिम केसआ थाबथादोंमोन।
एसपि पानेसरा बुंदोंमोन, जों आरोंदायारि नायदिंनाय आरो सुबुं बुद्धिखौ बाहायनानै केसखौ गोदानै जागायदोंमोन। जों बेबी बेगम, बिनि फिसाज्लाफोर इदुल आरो मेहफुज आरो जोबनायाव गोमानाय सालायगिरि मुकिब आलीखौ खादोंमोन। गोथै सह'खौ मुकिब आलीनि न'नि उनथिं फबनाय जादोंमोन, जाय सासे डाम्पार सालायग्रामोन आरो नखरजों खाथि सोमोन्दो दंमोन। बुथारनायनि उनाव मुकिबआ चेन्नाईआव खारखोमादोंमोन, नाथाय चराइदेवनि डीएसपी आर्यन नाथआ बिथांखौ नागिरना दिहुनदोंमोन। सोंनाय फिननायनि समाव बिथाङा दायखौ सिमान लादोंमोन आरो गोथै फबनाय थावनिसिम आयेन बाहायग्राखौ लामा दिन्थिदोंमोन, जाय गोलाव नायबिजिरनायाव मोनसे मख'जाथाव जौगानायखौ दिन्थियो। कनस्टेबलनि गिबि बिसिया, जाय मा जादोंमोन बेजों गोसो बायनानै नायबिजिरनायनि समाव सोराङाव फैनाय दुखुनांथाव गुदि खिथाफोरखौ बरनायदोंमोन। आंनि फिसायआ ईदनि थाखाय न'आव फैदोंमोन। जेब्ला बियो फैफिननो थियारिमोन, अब्ला बिसोरो बाहाना होनानै बिथांखौ होबथादोंमोन। बिथांमोनहा माब्लाबाबो बिथांखौ गोथाङै नागारनो होआखैमोन। उन्दै फिसाज्लाया बिथांनो 7 उन्दुनाय टेब्लेट होदोंमोन। जेब्ला बिथाङा हुस गोमायो, अब्ला बिथांमोनहा बिथांनि जिउखौ फोजोबदोंमोन, बिथांजोआ बुंदोंमोन। सिनायथिखौ रोखा खालामनो आरो जाथायफोरनि फारिखौ ज' खालामनायाव हेफाजाब होनो थाखाय बे गेंनि आद्रा थालांनायफोरखौ फरेनसिक बिजिरनाय आरो पस्टमर्टमनि थाखाय दैथायहरनाय जादों। पुलिसआ बुथारनाय आरो दाय गोनां फाव फान्दायनायनि दायजों आवगायगासिनो दं। अब्ला दिनैनि खौरांआ एसेनोसै। नोंथांमोनहा जुदि सोरबाफोर सानसेनि फानजामुथि नायनानै मोजां मोनो, अब्ला स्क्रिनआव होनाय चेनेल बड' इनफ' पइन्टआव थांनानै नायहैनो हागोन। चेनेलनि लिंकखौ डिस्क्रिप्शनावनो होनाय जादों। गोजोन्थों।